Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बे समाव गुड निउस सफैबाय। बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामनि एडमिट डाउनलड खालामनाय आरो लोगोसे खायसे पस्टआ फिन खनसेबाव दोनथ'नाय जाबाय। दा बे नटिसखौ जों नायगोन बेनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनो जाबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आरो ग्रेड 4आ मा जामारखो DME नि बेनि सायाव डिसकास खालामगोन जोबनायथिं। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम। दा जों फैखाबाय अफिसियेल वेबसाइट DME नियाव आरो फैनाय लोगो नोंथांमोना बेयावनो डिटेल्सखौ मोनसिगोन। दा बावैनो नैबे लेटेस्टआव फैनाय लोगो नोंथांमोना नटिस मोनगोन प्लास लिंकखौबो मोनगोन। दा आपल'ड जाथ'वाखै अब्लाबो नटिसआ आंनि आखायाव सफैग्रोदों, बेखायनो नोंथांमोना बेखौ नायग्रोनो हागोन। दा जियानो जा जों नायनोसै। बेनो जाबाय नन टेक्निकेल ग्रेड 3 जिनिखि पस्टआ एग्जाम जानो गोनां कम्बाइन एग्जाम, बेनो जाबाय 30 मार्चआव। स' 30 मार्चआव जानो गोनां नन टेक्निकेल एग्जामनि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन। बे अफिसियेल नटिसआ ओंखारदोंमोन 2023 निफ्रायनो, नाथाय पस्टपन जायै जानानै दासो एग्जाम जासिगोन। बेनो जाबाय 30 मार्चआव। स' बेखायनो एडमिटआ 21 मार्चआव नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन अफिसियेल वेबसाइटनिफ्राय। दा बेनो जाबाय नन टेक्निकेल। दा बेनि टटेल कुइसन होनोबा नोंथांमोना अनलि 50 कुइसन मोनगोन, मोनसेयाबानो 2 नाम्बार मोनगोन। टटेल 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो टाइमिंआ 90 मिनिट्स गाहाम मोनो, प्लास बेयाव नेगेटिभ मार्किं गैया। अके, माने बेयाव माइनास पइन्ट गैया मिस्टेक जाबाबो, बेखायनो काटअफआ 90 प्लास थांखायो। थांनायफोराव गासैबो 90 प्लास थांदों, बेखायनो मोजां आनजाद होनांगोन, एग्जाम होनांगोन। दा बेखायनो इंलिश पेपारजोंसो होनांगोन, बेयाव खुनु बर' इंलिश एसामिस थाया, अनलि इंलिश पेपार जागोन। बेनो जाबाय टेक्निकेलावबो प्लास नन टेक्निकेलावबो। दानिया जों नायनोसै माखासे पस्टपन जानाय एबा दोनथ'नायखौ। ड्राइभार पोस्ट, एकाउन्टेन्ट, बेनिफ्राय केसियारआ जायनोखि एग्जाम होनो गोनांमोन नोंथांमोननिया जाथ'नाय नंला होनदों माखासे जाहोननि थाखाय। जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना मोनगोन, थाबैनो बिथांमोना फोसावफिनगोन बे एग्जामनि सायाव। दा बेखिनि दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननि ड्राइभार पोस्टनि थाखाय बा एकाउन्टेन्टनि थाखाय आरो। दा 30 मार्चआव गुबुन पोस्टनि ग्रेड 3आ एग्जामा जासिगोन। दानिया एडमिटखौ बोरै डाउनलड खालामनांगौ जों दायो नायनोसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, ग्रेड 4आ पस्टपन जादोंमोन, पस्टआनो केन्सेल जाथ्राबाय। दा बेनि गोदान नटिस फैयाखै, जेब्ला फैयो चेनेलाव फिन खनसेबाव मोनगोन। दा जोङो लिंकआव फैखाबाय, लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। दा दाखालिसो टेक्निकेल पस्टआ आनजाद जालांबाय, बेखायनो एडमिटआ बेयाव नोंथांमोना मोननो हादोंमोन। बेयाव मोनदोंमोन। दानिया गोदान फैयोबा लिंकआ एक्टिभ जायोबा बाव नोंथांमोना फिन खनसेबाव मोनगोन आरो। दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनांगौ। लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। जास्ट लगइन खालामबानो गावनि आइडिखौ होनानै दिनैहाय नोंथांमोना मोनग्रोबाय नटिसखौ, बाट थाबैनो अफिसियेल साइटआवबो जासिगोन लिंकआ एक्टिभ। गाबोन 21 जानाय लोगो बेबादि एक्टिभ जानानै गावनि मबाइल नाम्बार रेजिस्टार थानाय एबा एप्लिकेसन आइडि पासवर्डखौ होनानै लगइन खालामबानो नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो। दा बेखिनियानो DME नि ग्रेड 4 नि पस्टआ केन्सेल जादोंमोन, गोदान नटिस फैथ'वाखै, जेब्ला फैयो नोंथांमोना मोननो हागोन आपडेट।